Hey guys, खुलुमबाय बिराद गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ बानायदों आरोना नोंथांमोना नायलांदो माबोरै दङ नोंथांमोना खोन्थाहरदो आरो बिराद गोबावनि उनाव दिनैसो ओरैनो बनायनो लुगैना बनायदों आरोना थ' देखते रहो सब आङो मामादों बाजाराव थांफादों आरोना मैगं बायनो थाखाय थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ माबोरै जायो मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो नायलांबाय थानानै बे जोंनि बोरला सक आरोना नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय दायो बाजाराव मोनहैसिगोन आरोना खाग्रा बाजाराव जोंनि खाग्रा बाजाराव नायलांबाय थादो लोगोफोर जों दायो बेयाव थाव सोनो नागिरदों आरोना थाव सोनानै ओमफ्राय मैगं आरि लानानै थांनोसै न'आव फैफिननोसै ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादो थ' नायबाय थादो बिदिब्ला फैदो आंजों लोगोसे दायो जोङो मैगं आरि लांफैदोंसै आरोना नायनो हागोन बेयाव जोंनिया ओरैनो फिसा बाजार जाबाय थायो आरोना हदायबो बेयाव मैगं आरि लांफैदों नायनो हागोन नोंथांमोना Esha, unao खालामबाय थाना Nè, nãy cái đồ Đi Bojarao nè, có phải à? nào ra cũng năng nè bên nào cũng đơn là em 수고는 바시나 안 들어가는 수고는 그랑 나서도 수고는 나서도 그래 이거 बेसेबां फुवा दिनैनि भिडिअ बेसेनोसै आरोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो अननानै बाय बाय लाभ इउ अल